Hello guys man, ani goदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय हदासा चेनेलनिफ्राय दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा जोबजासिम नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल खालामना लादो आरोना जाहाथे आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो दस्रायाव थांनो ओंखारदोंलायबाय आरोना गाइस man दा थाबायगासिनो आं ससे माबासिम लाइ मेन रडसिम गाइस man सोरबा कमेन्टआव माबायावहाय गोदान फैदोंबा फ्रेन्ड गोदान फैदोंबा कमेन्टआव बुंहरदो ओमफ्राय आं बेक खालामफिनगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो लोगोफोरनो थाब-थाबनो एसे थुसिला हरदो आरोना गाइस man दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा जोबजासिम नायलांदो होमबा आं थांगासिनो आरोना आं दा खिन्थागोन बहाय थांदों आंजों फैबाय थानो मिन्थिगोन आरोना आं बहा थांनो नागिरदों आरोना लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौबो नायनायाव मिथिखाबाय जानांगौ মুখ্যমন্ত্রী ডাঙৰীয়াকো আমি অৱগত জনাম যে উত্তম ব্ৰহ্মক যি এটা সন্মান আৰু শ্ৰদ্ধা জনাইছে আৰু আগন্তুক দিনত আমাৰ যি দাবী আমাৰ যি আহ্বান বিদ্যাবাসী আৰু অসমবাসী বড়োসকলৰ যিখিনি দাবী যে উপেন हाबाफारिखौ दुलाराय फरायसा आफादनिनो गारगिरि मुस्रि बर' एबा बावनो खावलायबाय जोंनि क'क्राझार डाइरेक्टर मानबगेजेर कृष्ण गपाल बसुमतारी फरायनो बे समाव एमएलए श्री लरेन्स इस्लारि बिथांखौबो बिबार बावनो थाखाय बे समाव ब्रह्म ट्रास्टनि बसुमतारी सार बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों आसामनि बे समाव बाहागो लानो हानाय बिटिआरनि मानिजाथावनि आमब्रेवा नार्जारि बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे समाव दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि मुस्रि फुंखा स्वर्गियारि बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय मानबगेजेर पबित्र बर' बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों बिटिआरनि बुंथिगिरि मानबगेजेर कातिराम बर' बिथांखौबो बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय बे समाव थानो हानाय दुलाराय बर' हारिमु आफादनिनो एडभाइजार मानगोनां रहेन्द्र ब्रह्म बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय बे हाबाफारिनि उनाव जोङो थामथि हाबाफारि जोङो मावफुंगोन बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंगोन बेखायनो जोंनि एबसुनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ बड'फानि मुसुरि बिबार बावसोनगिरि जोङो गासैबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायबाय Mama konai di bawah dimensi ni, Tangan mendalam ya,
गान्दुला राजानि नामा गाखोनांगौबा मोजांसो मोनो बिरलांबाय मालाय हनै प्रग्राम जोब्बाय दा थांफिनसिगोन मानसिफ्रा होंगो दोंगो फुरानो